खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो Association for Democratic Reforms and Assam Electiona मैया 30 अक्ट'बराव जानो गोनां मोनबा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि सा 31 बिजाथिफोरनि रिपर्टखौ फोसावनानै होबाय। बिजाथिफोरा गावसोर जमा होनाय एफिडेविटनि सायावनो बे रिपर्टखौ फोसावनानै होनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला सा 31 बिजाथिफोरनि मादाव साबाया गावनाव क्रिमिनेल केस थानायखौ फोसावदों। साबानि मादाव साब्रैनाव सिरियास क्रिमिनेल केस दङ। सा 31 बिजाथिनि मादाव सागुआ कौटिनि बिगोमा। सा 31 बिजाथिनि मादाव सानैया आन्डार मेट्रिक सासे थाखो 5 पास आरो सासे थाखो 8 पास। थाखो 5 पासनि मुङा आरिफुल इस्लाम बिथाङा भबानिपुर बियाबनि बिजाथि। आद्रा साबाया 10 पास आरो सा 8आ 12 पास। दानिया बिटिआर ओनसोलनि बिजाथिफोरखौ मिथिनानै लानोसै। 58 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारीनि टटेल एसेट एबा गासै सम्पथिया 7 कौटिनि बांसिन बिथाङा 10 पास। इउपिपिएलनि जलेन दैमारिनि गासै सम्पथिया 13 लाखनि बांसिन आरो बिथाङा ग्रेजुवेट। भटार पार्टी इन्टारनेशनेलनि बिजाथि राजकुमार बर' बिथांनि गासै सम्पथिया 8 लाखनि बांसिन आरो बिथाङा 10 पास। जिएसपिनि ब्रजेन्द्रनाथ डेका बिथांनि गासै सम्पथिया 33 लाखनि बांसिन बिथाङा ग्रेजुवेट। 28 नं गसाइगाव बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि जिरन बसुमतारी बिथांनि गासै सम्पथिया 34 लाखनि बांसिन बिथाङा ग्रेजुवेट। बिपिएफनि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारी बिथांनि गासै सम्पथिया 6 कौटिनि बांसिन बिथाङा ग्रेजुवेट। कंग्रेसनि जुएल टुडु बिथांनि गासै सम्पथिया 60 लाखनि बांसिन बिथाङा 10 पास। सिखारि किरण बसुमतारीया एसएसबि जवान जितेन बर'नि आसिखौ अरस'नानै गोब्राबै जखम खालामदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना नेशनेल पार्कआव जादों बे जाथाया। रायमना हाग्रा बिफाननि हानजा आरो एसएसबि हानजाया जथायै भारत भुटान सिमानि आमथेखायाव अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो किरण बसुमतारीनि बेगाव सिग्रोमनायाव थनै मैदेर हाथाइ मोननो हादोंमोन। बेनि उनावनो किरण बसुमतारीया एसएसबि जवान जितेन बर'नि आसिखौ अरस'नानै खारखुमालांनो नाजादोंमोन। नाथाय किरण बसुमतारीया खारखुमालांनो हायाखै आरो रायमना हाग्रा बिफाननि हानजा आरो एसएसबि हानजाजों हमजानो गोनां जादों। बेराफारसे गोब्राबै जोखोम जानाय एसएसबि जितेन बर'खौ फाहामथायनि थाखाय बङाइगावनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थाइखाजरा बाजाराव लक्ष्मी फुजा होनायखौ लानानै दावराव दावसि। बे जाथायखौ लानानै थाइखाजरा दालाइ एबसुआ खौरांगिरि मेल खुंदों। थाइखाजरा दालाइ एबसुनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला कभिड-19नि थाखाय आरो सोरखारनि एसअपिखौ नोजोर होनानै थाइखाजरा बाजाराव लक्ष्मी फुजा खुंनायखौ देग्लाय दोनथ'नो थाखाय फुजा कमिटिनो गांसे लाइजाम हरदोंमोन। नाथाय फुजा कमिटि आरो थाइखाजरा बाजार कमिटिया पुलिस प्रशासनाव गनायथि लायालासे आरो एबसुनाव गनायथि लायालासे थाइखाजरा बाजाराव लक्ष्मी मेलाखौ खुंदों। असिया खेबनैयै मेलायाव फैनानै मेला बन्द खालामफैदोंमोनब्लाबो असि थांखांब्लानो मेला बेखेवफिननायनिबो अजद होदों एबसुआ। बेनि अनगायैबो जेब्ला पुलिस प्रशासना मेलायाव फैनानै मेलानि माल पत्र लानानै थाङो आरो मेलाखौ बुफाय बुसि खालामो अब्ला फुजा कमिटि आरो बाजार कमिटिनि माखासे सोद्रोमाफोरा थाइखाजरायावनो दखान होग्रा एबसुनि मावथि हलिचरन बसुमतारीखौ पुलिसनो खौरां हरग्रा सन्देह खालामनानै गाग्लोबदों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो एबसु अफिसखौ अर सावनानै होनायनि हुमखि होदों होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। लोगोसे बे जाथायनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारखौबो खावलायहरबावो थाइखाजरा दालाइ एबसुआ। बे जाथायजों सोमोन्दो थानाय साबाखौ एफआइआर होनाय जाबाय होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। एफआइआर होजानाय बिथांमोननि मुङा तुला ब्रह्म, प्रदीप ब्रह्म पाटगिरि, चक्रमणि बसुमतारी, नयन्त नार्जारी आरो उत्तम बरगयारी। गुबुन फारसेथिं एबसुआ होनाय अजदनि सायाव खेंफोरथि होफैदों थाइखाजरा बाजार कमिटिनि आफादगिरि उमाचरन नार्जारी, बाजार कमिटिनि सोद्रोमाफोर, थाइखाजरा बाजाराव दखान होग्राफोर आरो रायजो राजाफोरा। एबसुनि मावथि हलिचरन बसुमतारीखौ बुनाय आरो एबसुनि अफिसखौ अर सावगोन होननानै हुमखि होदों होननाय रावा नंखाय होननानै बुंथिबाय बिथांमोनहा आरो बे जाथायखौ लानानै एफआइआर होनायखौ थाबैनो बोखांनानै लाफिननो थाखायबो दाबि खालामो। थाइखाजरा बाजार कमिटिनि आफादगिरि उमाचरन नार्जारी बिथाङा बुंथिदों दि थाइखाजरा दालाइ एबसुआ रां मोनैनि थाखायसो पुलिसनो एरस'नानै हैदों। थांनाय बोसोराव सान्थिबारि दुनाबारियाव खाथि मेला जानायाव इउनिट एबसुनि प्रेसिडेन्ट दैथुन ब्रह्मआ 1,50,000 रां लानानै खेला होनायखौ गनायथि होदोंमोन
आरो बे समाव उमाचरन नार्जारी बिथाङानो बाजार कमिटिनि आफादगिरिमोन होननानै फोरमायथिनानै लायो बिथाङा। नाथाय बे खेबाव इउनिट एबसुनो रां होआखै आरो रां होयैनि थाखायनो पुलिसनो थुनानै हैदों होननानैबो फोरमायथिबावो उमाचरन नार्जारी बिथाङा। लोगोसे बिथाङा सोंथि खालामबावोदि जुदि आयेनाव खेला होनाया गैमाराब्ला रां लानानै मानो खेला होनो गनायथि होयो। बिनि अनगायैबो इउनिट एबसुनि आफादगिरि दैथुन ब्रह्मआ खाब्रां आखुनि सासे दैदेनगिरि जानायनि गुन गैया, बेनिखायनो गासै रायजो राजाफोरानो बिथांखौ आफादगिरि बिबाननिफ्राय बोख्लायजानायखौनो लुबैयो होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। गुबुन फारसेथिं एबसुनि मावथि जाय दखान होयो हलिचरन बसुमतारी बिथांखौ बुदों होनानै इउनिट एबसुआ अजद होनाय आरो एबसुनि अफिसखौ अर सावगोन होननानै हुमखि होदों होननाय रावा नंखाय होननानैबो फोरमायथियो दखान होग्रा आइजोआ। दखान होग्रा आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला जेब्ला पुलिसा फैनानै मेलानि मुवा बेसादफोरखौ लानानै थाङो आरो मेला बन्द खालामनो बिथोन होयो, अब्ला फुजा कमिटिनि सोद्रोमाफोर मेलायाव दखान होग्राफोर जयैनो हलिचरन बसुमतारीखौ दैथुन ब्रह्मनाव फन हरनो थिनफैदोंमोन। नाथाय बिथाङा दैथुननो फन हरिलाय प्रदीप ब्रह्मआ टेबोलाव सौदोंमोन आरो आइजोफ्रा दावदै रुनानै लाबोनो खानाया खेला होनो मोनैनि थाखाय खहा जानायलाय आइजोफोरनिफ्राय सोरबाया बुंथिदोंमोन दि एबसु अफिसखौ बुफायहैयोबा मा जागोन होननानै। नाथाय रावबो हौवाफोरा एबसु अफिसखौ अर सावनायनि बाथ्रा बुङाखै होननानैबो रोखा खालामो रायजो राजाफोरा। जिबौ सौजायोब्ला माबोरैहाय गोरलैयैनो गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो बेनि सायाव सांग्रांथि होदों डक्टर अतनु बसुमतारी बिथाङा। डक्टर अतनु बसुमतारी एमडी मेडिसिन बिथाङा बङाइगाव स्वागत हस्पिटालनि मेडिसिन स्पेसियलिस्ट। जिबौ सौजानायनिफ्राय माबोरै रैखा मोननो हायो बेनि सायाव बिथाङा फोरमायथिदों। बिथांनि फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियावनो जिबौ सौजानाय सुबुंखौ थाबायनो होनो नाङा। गारि, थेला बा जायखिजाया राहाजों आइसिइउ थानाय देहा फाहामसालि नङाब्ला एन्टि स्नेक भेनम फाहामथाय खाबु थानाय देहा फाहामसालियाव गोख्रैयैनो लानानै थांनांगौ, अब्लानो गोरलैयैनो फाहामनो हायो। बिथाङा बुंथिबावदों दि जिबौ सौजायोब्ला सौजानाय जायगानि गोजौआव दुरुं एबा जिफोर खाबथानाय नुनो मोनो, जाहाथे बिसआ गोसारा। नाथाय बेबायदिजोंबो बिस गोसारनायखौ होबथानो हाया। बेनि अनगायैबो बिसखौ खुगाजों सोबख'नाय, अजानि मलम फुननाय, जिबौ सौनाय जायगायाव दानख्लाबनाय बेफोरबायदिजोंबो जेबो रैखा मोननो हाया होननानै फोरमायथिबावो बिथां डक्टर अतनु बसुमतारीया। आनसलिक दोलोफोरा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आइथिं सुग्रा आरो खायसेया आइथिं सुनो नागिरग्रा होननानै बुंथिबाय। 5 नं तामुलपुर बियाबनि भटार पार्टी इन्टारनेशनेल सुंद'यै पिपिआइनि बिजाथि राजकुमार बर' बिथाङा बुंथिदों दि रायजोआव गोबां एमएलए मन्थ्रिफोर दङ। रायजो राजाफ्रा बिथांमोननो भट होनानै देरहासार खालामदोंमोन, नाथाय बिथांमोनहा रायजो राजाफोरखौ सानफ्रामबो हाराहास्ति खालामदों, जेरै दालि, सिनि, थाव। बेनि अनगायैबो पेट्रल डिजेलनि बेसेनफोरा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों सानफ्रोमबो सरकारा रायजो राजाफोरनिफ्राय लुथिगासिनो दं होननानै फोरमायथियो बिथाङा। बेफोर गासै जेंनानिफ्राय उदां मोननो थाखाय मोनसे गोख्रों बेरेखा राजखान्थि हान्जानि गोनांथि। बे समाव भटार पार्टी इन्टारनेशनेलाल' बेरेखा राजखान्थि हान्जा। गुबुन आनसलिक दोलो आरो उदां बिजाथिफोरा गासैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आइथिं सुग्रा गोजासो आरो माखासे दोलोफोरा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आइथिं सुनो नागिरग्रा। नाथाय भटार पार्टी इन्टारनेशनेल दोलोआ डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खर'खौ परिबर्तन खालामगोन होननानै फोरमायथियो राजकुमार बर' बिथाङा। बेनि अनगायैबो भटार पार्टी इन्टारनेशनेलआ देरहासारोब्ला भट होग्रा साफ्रोमनोबो दानफ्रोमबो 8,000 राङै होनो रादाय होनायनि सायाव 5 नं तामुलपुर बियाबनि भटार पार्टी इन्टारनेशनेलनि बिजाथि राजकुमार बर' बिथाङा बुंथिदों दि रायजो राजाफोरा भट होनायनि मोन्थायखौ मोननो हादों, नाथाय मुल्यनि मोन्थायखौ मोननो हायाखै। अदेबानि भटारशिप रां मोननायनि मोन्थायखौ मोननो हायाखै। खालि राजखान्थिनि एमएलए मन्थ्रिफोराल' मुल्यनि मोन्थायखौ मोननो हादों होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनिखायनो भटार पार्टी इन्टारनेशनेलआ देरहासारोब्ला भारतनि जिडिपि बेनिफ्राय रायजो राजाफोरनि थाखाय दानफ्रोमबो 8,000 राङै दाबि खालामगोन होननानै रादाय होयो बिथाङा। आरो बे बिसायख'थियाव भटार पार्टी इन्टारनेशनेलानो देरहासारनो हागोन आसाबादि, मानोना रायजो राजाफ्रा भट होनानै देरहाहोनाय एमएलए मन्थ्रिफोरनावल' परिबर्तन एबा सोलायनायखौ नुनो मोन्दों, नाथाय रायजो राजाफोरनाव सोलायनायखौ नुनो मोननाय जायाखै। भटार पार्टी इन्टारनेशनेलआ रायजो राजानि सोलायनायखौ लुबैयो होननानैबो फोरमायथियो बिथाङा। 4 लाख रां लाखांनायनि उनाव 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखैमोन होननाया मिनिथाव आरो दुखुनांथाव होननानै फोरमायथियो चिरां जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनआ। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां गबिन्द बसुमतारी बिथाङा एक्स एनडिएफबिफोरा 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखैमोनब्ला मानि थाखाय सोमावसारदोंमोन होननानै सोंथि खालामनायनि उनावनो एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा खुद्रिखांदोंमोन आरो एक्स एनडिएफबिनि सायाव बिदि सोंथि खालामनायनि उनावनो गबिन्द बसुमतारीखौ गोबां सोंखारि जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। आरो एक्स एनडिएफबिफोरा मानि थाखाय सोमावसारदोंमोन बेनि थार फिननाय जेरै आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय, हारि, राव, हा बायदि बायदि रैखाथि होनो थाखायसो सोमावसारदोंमोन होननानै
गबिन्द बसुमतारी बिथांनि हेंथायै सोमावसारदोंमोन। बेखौ लानानैनो चिरां जिल्ला एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशनआ खौरांगिरि मेल खुंदों। बिथाङा बुंथिदों दि गबिन्द बसुमतारीया गोलाव समनिफ्रायनो हारिनि थाखाय सोमावसारदों, बेनिखायनो बिथांखौ मान होनांगौ। गबिन्द बसुमतारीनि बिबुंथिनि सायाव दावराव-दावसि खालामालासे गबिन्द बसुमतारीजों सावरायलायनो हायो होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे 4 लाख रां मोनि माखासे एक्स-एनडिबिनि एक्टिभिटिखौ सहायनो हायैनि थाखायसो गबिन्द बसुमतारीया बेबायदि बुंदोंमोन होननानैबो फोरमायथिबावो। बेनि अनगायैबो गोलाव सम सोमावसारनायनि उनाव सरकारा 4 लाख रां होदों, नाथाय 4 लाख रां लाखांनानैबो 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखैमोन होननानै बुंथिनाया मिनिथावना। 4 लाख रांखौ लायो लाया बेनि सायाव सिगांनो सावरायखानांगौमोन। लोगोसे जायफोर मोननाय मोनिखौ लानानै दावराव-दावसि खालामदों बिथांमोनहा हारिनि थाखाय सोमावसाराखैमोन होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। लोगोसे बेरेखा दोलोआ उननिफ्राय थुनानै होनायावनो बेबायदि दावराव-दावसिया जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। आरो मोननाय मोनिखौ लानानै दावराव-दावसि जायालासे बिथार गोरोबथानि दफाफोरा मा मावफुंजाखो मा मावफुंजायाखै बेखौ लानानै सावरायनाया गोनां होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। उत्तराखन्डआव सा 12नि गोथै देहा बोखांनो हादों। उत्तराखन्डनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस अशोक कुमार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मोननै हान्जानि सा 22 ट्रेकार एबा हाजो गाखोग्राफोरा हाजो गाखोनानै हिमाचल प्रदेशनि चिटकुलसिम थांनो नागिरदोंमोन। बेयावनो बोथोर गाज्रि जानाय आरो बरफ गोग्लैनायजों उत्तराखन्डनि लामखांगा पासनि खाथियाव मोननै गुबुन गुबुन जायगायाव मोननै हान्जानि सा 22 सोद्रोमाफोरा नांथानानै थादोंमोन। सा 22नि मादाव सा 12नि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जाबाय। सा 4आ दासिमबो गोमानानै दङ आरो सा 6खौ रैखा खालामनो हानाय जाबाय। गोमानानै थानाय सा 4खौ इन्डियान एयारफर्स आरो उत्तराखन्डनि एसडिआरएफ हान्जाया नागिरनाय खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। बयखौबो अननाय आरो सिबिनाय थाहरबाय। आङो जिनिसा दिनैसिम गोबां बोसोर जाबाय, माने मोनब्रै बेमारनिखौ आं सिकित्सा खालामगासिनो दं। आगोलावबो बहुद प्रतिदिनाव होदों, ओमफ्राय अबेबा बेबादिनो एडभार्टाइज खालामनायबो दं। जेरैबादि होननानै बुङो टन्सिलाइटिस बा फेरेन्जाइटिस। फेरेन्जाइटिसा जेरै बियो गारामायाव सिथर फिसा फिसा फैयो, नांथा नांथा मोनो, नासु थाबथानाय बादि मोनो। आरो बिनिफ्राय बेजों लोगोसे टन्सिलाइटिस जायो, ग्लेना देरो। बे ग्लेन देरोबा आगदाथिंजाय सागोन, एखनबा आगसिथिंजाय सायो। दा बेबादिनो जानानै उपसर्ग बहुद जालाङो। बे फेरेन्जाइटिस बेखौ आं अजानि दारैनो, अजानि मुलिनि दारैनो आं एखे मोजाङै सोखानो हानायनि माबा दं आरोखि, आरो सोखागासिनोबो दं। आरो बिनिफ्राय साइनासा गन्थङाव जायो। बे गन्थङाव जानायाव गन्थङाव फुरा सिथर जायो। सिथर जानानै मा जायो, बहाय थाबथा थाबथा जायो, गगा मोनो, गुंग्राया गवा। दा बेबादिनो खर' सालांनाय जालाङो उपसर्ग, ओमफ्राय गोबां जायो। दा बेफोरखौबो आङो साइनासखौ आंनि बे अजानि बे मुलिफोरजोंनो, जारि बुथिजोंनो आङो बेखौ मोजाङै सोखानो हायो आरो सोखागासिनोबो दं। आरो बेनिफ्राय अर्स, जायखौनो अर्स, असमियानि अर्स होनो, इंलिसनि फाइल्स होनो। बे फाइल्सआबो हाजार थै गथों, हाजार ब्लिडिं जाथों, आरो ओमफ्राय बे जिनिसखौबो आङो थाला सोखानो हायो। दा बहुद मानसियानो बहुद हामबाय। जेरैबादि जेनेबा बरमा थरमा इत्यादि बहुद मानसिया फैयो। आंहा बिजनियावबो दखान दंखायो। बे दखानाव थंखौ उनाव होनाय जागोन। ओमफ्राय आंनिया 1 नं थांगाबारि गामियावनो ओरै सुबाइजार एरियायाव, बहाय सोंनानै फैयो मानसिफ्रा, बहुद फैयो। ओमफ्राय बे मोननै जायगायावनो मुलिखौ मोनो आरोखि। दा बहाय सोरबाफोर जुदि बेफोरबादि जादोंबा आंनियाव फै, दखानाव लांफै, एबा गामियाव फैनानै आंजों मोजां परामर्श लानानै सोखानानै ला। बेनोसै आरोखि। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।